Hello लोगोफोर नै जि मोजां बार बारदोंना बरिया नै बिफाङा मोजां बार बारखादों आयो जा मोजां बार बारदों नै ओरै मोखां जाहरलाय ना ओरै मोखां जाहरबैथिं थान्दा कुल कुल गोजोन मोनलायदों गोसोआ मोजां बार बारदों बार जाग्रा बिथांमोन बेरायफैदोंमोन लोगोफोर गामियाव ओरैजाय ओमफ्राय बिराद मोजां बार बारनायखाय भिडिअ बानायबाय मोजां जानायखायसो भिडिअ बानायबावदों नामा बार बारनायखायसो होनदों बिराद मोजां बार बारनायखायसो भिडिअ बानायबाय होनदोंदां ओरै माबा ओइ बारा गैला आं भिडिअ बानायनायखाय बारा गैला बार बारबाय नालाय गैलाबो बारा बाय बाय लोगोफोर बार गैला भिडिअखौ दोनथ'नोसै बेयावनो